Tipra motan luwa jijang bai shaud gokol nokor amsa khlai jaka kaisa nokla kutum panda a panda ni bisingte amsa luku rokno khutung te blanket bag jaka man jaka kasa mantri mebar kumar jomatia te TWF ni GS eba spokesperson Gita Debrumano khoboi kubun adang rok Etisong bari shukang tipra motan luwa jijang bai dal bidal thayo khlai jagi tongo kami amsa ni luku rok bai malale koklam shamani panda a panda ni bisingte amsa ni luku rok bag jako dal bidal mane khnoi Ashali panda kok sanan thange TWF ni GS eba spokesperson Gita Debruma shaka BJP party kha jumla party hinoi Atutui ko bkhaw tam thoi tam tam ni bagi seman tini salemon ki tino logi rekha sabo satung ya wati baya heda jengbosa peacefully hengkai jekono samoy kaham finance sika je sabo torop ki samung sama hai tini ni sal tum khaya khlai nobar sip khlai mani obono proman khai tonga এই 2026 বিস্কাং মাস হাইনহাই বুবাগ্রানি নেতৃত্বে ত্রিপুরা মথা সরকার গঠন খাইতংখো শুধু সময়নি অপেক্ষা হুইয়া ফাউ সিগাং রহ তিনি আইসালো সাতুক চিরিং উই দং অর্থাৎ जोङो जरा काहाम सिगनेल दैतंगा हाइसि सिगनेल अबंके काइसा गुड माने काहाम सिगनेल सि चिनि त्रिपुरा मथा सरकार गठन खाइतमनि सिगनेल जों दिनै मान खाहैसि मोदाय बुचुबाव तांनि जों सरकार खाया दंनाय सिगनेल कामुनि रेखा चिनि महाराजानि नेतृत्वे चिनि त्रिपुरा मथा सारा त्रिपुरा असुदर सिमियादो सारा त्रिपुरा प्रत्येक दिन अबहाय प्रोग्राम ngै दं कैंपेन ngै दं बुबाग्रानि बुमङै प्रचार ngै दं बुबाग्रा लंगलि हिंजाङै दं तामनि बागै हिंजाङै दं खांखाय एकमात्र त्रिपुरा सानाव मोथांनायनि बागै जे समस्त दाबि त्रिपुरा सानाव कमनानि থেকে रक्षा खालामनायनि बागै ग्रेटार त्रिपुरालेण्ड त्रिपुरा सा गरिबफोरनि तंमानि থেকে याखांनायनि बागै डाइरेक्ट फार्म ত্রিপুরা সানি কগ্ন প্রিজার্ভ খালামनायनि बागै শুদ্ধ খাইसिनायनि बागै रोमान स्क्रिप्ट ত্রিপুরা सानि हानि अधिकार जागानि अधिकार माननायनि बागै लैंड राइट्स ত্রিপুরা सानि पॉलिटिकल पावर राजनैतिक क्षमता यागनायनि बागै पॉलिटिकल राइट्स आबक कक्साव सानि तो एकमात्र बुबाग्रा साइतो हो चिनि बेबार मान थाइसलनि बागै बुबाग्रा जयातै खाय कक साइतमनि बागै जों बेलायखेनो आशाबादि चिनि बखावा आशा दङ जों हायनहाय फाइ दङ ते जे ओ जागानि जुमला के साबन साइजमा जुमला साबो जुमला के जों बपाटिनो मुदुमा जुमला गाय छुदु मात्र बीजेपी बुनि पार्टी बाय ত্রিপুরা মথা বাই आईपीएफ की बाय जे कमिटमेंट माने अब तो नारिगिया खाइसाबानि इमप्लिमेंट खालाया इवेन बरक जे निर्वाचन फाइगांगेनो निर्वाचन इस्तिहार सैमानि बरनि निजिनि कक पर्यन्त बरक रक्षा खालाया आबनि बागै बरकनो जों जुमलानि साइमानो इ जुमलारो हानि बागै दफानि बागै कक साखैबो हा दफा ता बुंसि दे निस ता बुंसि दे नि जे हा दफानि बागै कक सानाय चबा खाय दंनाय आंदोलन खाय दंनाय बरनो खाय तगबुको खुति खुरना जे हा दफानि बागै फाइट खाय दंनाय जे त्रिपुरा मथा बुबाग्राना लगिरना नै हाबा चंगे अंखनाय चांगरी खावे बखरंगी फाइ जावखनाय आबरनो 10 मिनिट बायसि सेस खायनापु नरक बाहाय मा दङ कावरनो आवश्यक बाना जुमला माने जों बरबो जुमला होनानि हाजार उदाहरण सासिनसेबो साबाया बखाय तामनो नोंवा जागा रियांगरखौ बांलादेशी फायम जांको चुप प्रतिबाद फाइगोन गाय मिनिस्टार दा कगिमा थानो एमएलए दा कगिमा थानो आं बाकी प्रतिबाद खाइसिनाबो अथच जनगण खाय
नों चिनी लिडार दो चिनी विपद आपद असुबिदा फरो बबे सातक पितक खायजा फरो रांगि अभाबन फरो जोंनो नायनायखि नों दो ने जोंखाय बोर दै रहरो आइगो थांगाय कायसे कक तंगदा तामनानि नौका पार हले माजी हाला सालाम नंनि बोदे पासनि थांगा नरक ताबु बांलादेश दा हिंजाक दं नरक ताबु तलबुकुर खुरति खुरना दा हिंजाकि दं नरक ताबु माइमासे दंनि दं लामा काहमा हिंगा दंनि दं स्कुल करि दंनि दं आबोते नायनि अधिकार करि खबर उल्टा जोंनो साइ दङ 10 मिनिट बाइसेस खायना आंगाय सानामु जोंता तिनि नरनि इ प्रेजेंट तिनि जेसे संखाना तिनर कोथुम लाइका बिसि गायसा प्रग्राम उसगांगा पंनि एडिशन माने 1000 থেকে 1200 जना आसु बायसे कइले साइमालायलिया एडिसी दखल खायना थांना आसु बायसे एडिसी दखल खायना अबो बायसिनि बिसि वाइ वाट वाइ जों आबाद दाबो बरं अंखबले हा आउ जों मसालायै अमा एडिसी जबन बरं मानखा तिफ्रा सतानि सबनो पुदुनाय वान सुसुनाया बरं दनि फैयो आपका कक साना थांगा तिफ्रा सानि बागै একটা ওয়ার্ড কাহাম ছায়া তিপ্রাসা বাংলাদেশ হিন্দাবো প্রতিবাদ করে তিপ্রাসানা ডাইরেক্ট ফান্ড দিয়া হিন্দাবো প্রতিবাদ করে এডিশনাল দখল খাইনা ফটাবো খাই রাজ্যনি মুখ্যমন্ত্রী নরক খানাবাই খানা দখল ভাইকে দখল খাইনাই আজাগা ওয়ানজিবো তংसिनाय थुरुबो तंसिनाय खक्ते कलबो तंसिनाय बखनाय कलबो तंसिनाय যত সুতমই মানसिनाफु তাম মানিকো গাবো এডিসি সবাইনিকো সাইতো বানাবলে जे एडिसिनो तिप्रासानो ततरानि थ्री रोमानि समान खालायै 1984 जे एडिसिनो सोनाबगा आपनो दाबो सबायनानि हाइलानो जों निनि साला तिप्रान बरति खायदि जों मानि डेभलपमा साउथ गखनगर दुइटा बिसिनिफ्राय साला वातैनो उरि माइखौ उरि रहरान मादमानो बरनि साला त्रिपुरानि खायनो आं साव साला त्रिपुरानि बरक्ति खायदि बिजेपि खायनाय र जों दुइटा बिसिनो बरनो हटाव फ्लाइन होनानु चुमुय एके उरि होनान जों काफि हायसि तावते बुखरो सो आबोनि बागै चिनि खरकसानो लिडार जे लिडार चिनि बागै चाया नंया खायै आप्रान चेष्टा खायै बिनि लाइफ न बेदगै बिनि बसाखनो बेदगै चिनि बागै सामन खाय दङ चिनि बुबागरा चिनि बसकाङो दङ जों वानानानि नांया किरिनानि बनाया सुदु समयनो अपेक्षा खालाय दंनि तामखाय कायसा जिनिस जों मा दंनाय आबोंके थामसाखौ जों मा दंनाय जों थामसाखाय एकदम जोंनि नांकुपानि कायसा बरि बिथि आबो इ थामसा गरि हुकाय जों जेसेबानो चापदि जेसेबानो वादि सामुं देरानाय न देरानाय Ashalni Pandau Manjaka Kesa Montri Member Kumar Jomatia TWF ni GS Eba Spokesperson Gita Debroma West District ni Secretary Naishamari Debroma 22 Krishnapur Block Committee ni Achuk Phang Mohendra Debroma no khoboi te kubun adong rok Khwainishimi Biplab ni Kok Thum Chini Khorang